रन्जन दैमारिमोनखौ फानजोब्बाय बेनि उनाव बड'लेण्डखौ फाननानै फैजोब्बाय दा बै फायखारिफ्रा हयथ' मिलियन 100 मिलियन 200 मिलियन मोनदों जायनि जुनै हिंसानि जों शान्ति आइसे निजर बेयाव गोमाजोबो आरो साथाम साब्रै बे बर' जाथिखौ फानग्रा साथाम साब्रै मोख्रा जाथिफोर दङ सेल्फ ग्रुपफोर दङ बे नामखौ उनावहाय परबर्ती समाव जों क्लियार खालामगोन बिसोरो जेन' लाजिनानै BTCखौनो जेन' नागारना खारबोखायो बे रोखोम जों मावगासिनो दङ এই যে রোনেনে উঠলা আমার দিকে মুদি খুন্দি নিছি কিবা নিছি আমার দিকে একো পাওয়াই নাই জানা আমি বহুত কষ্ট তাহাম খোজকাঢ়ি কাঢ়ি ঘুরিবাড়ির পে নদী নদী খোজকাঢ়ক নদী পার সাতজন আঠজন আছে যেনেকৈ BTRC প্ৰমোদ বড়ো এইখন গৃহ জিলাৰ এই পথৰে নিতৌ অহা যোৱাকৈ প্ৰমোদ বড়োৱে ৰাজ্য আমাৰ বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী ৰাজ্যিক বিজেপিৰ সভাপতি তথা স্থানীয় বিধায়ক ভৱেশ কলিতা কমলপুৰৰ বিধায়ক দিগন্ত কুমাৰ কলিতা তাৰপিছত আমাৰ আছে ৰৰেন নাৰ্জাৰী ইয়াম পবিত্ৰ কুমাৰ আছে তাৰপিছত জলেন দৈমাৰী আছে বিধায়ক এনেকৈ 8জন জনপ্ৰতিনিধি থকাৰ পিছতো কিন্তু এই ৰাজপথটো সদায় জৰাজীৰ্ণ অৱস্থাত হৈ আছে এই ৰাস্তাটো জৰাজীৰ্ণ হৈ থকাৰ ফলতে বিভিন্ন সময়ত স্কুলীয়া ছাত্ৰ ছাত্ৰীৰ প্ৰাণ পৰ্যন্ত হানি হৈছে যে আমি ছাত্ৰ অৱস্থাৰ পৰাই পলিটিকেল ৰাজনৈতিক দলৰ লগত আমি জড়িত হ'ম ছাত্ৰ ৰাজনীতিও আমি কৰিম Hello SP blog ni Gajri nोंथांमोन फिन खनसे Hello SP blog channel बैखोबानि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै थाग्रोबाय फरमिनास बसुमतारी बिथाङा मा बुंनायमोन नोंथांमोना थारैनो मिथिबाय बुजिबाय नाथाय नैबेयावहाय सावरायनो गोनां बाथ्रा नैबेसो जे जेहेतु बिथाङा मोनसे दाबि लाबोबाय थादोंमोन दाबि बिखांदोंमोन जे डुवार्स ओनसोल होननाय मोनसे रायजोखौ लानानै बिथाङा गोबां बिदिनो मिडियानि गेजेरजों आलादा रायजो सोरजिनायनि बाथ्रा बुंबाय थादों नाथाय दिनै बिथाङा मोनसे गोख्रों स्टेटमेन्ट होदों जे बिथाङा बुंदों दिनै फायखारिफोराहाय थारैनो जोंनि BTCखौ फानबाय बा बिथांमोना थाबैनो स्क्रेप खालामनायनि लामायावसै आरो बिथांमोना जितु गादब जादों थगाय जादों ललिपप दौजादों बा बिथांमोनाहाय गोबाव माहारियारि आफादखौ लानानै मोनसे आन्दलन खालामनानैहाय नैफोरबायदि फिथाइ मोननायखौहाय दिनै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बिथांमोना सुक्ति खालामनानै फैबाय दिनै डिआर नामला बायदिखौ बिथांमोना फाननानै फैदों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय गोख्रों रावजों बुंदों जे सानैसो दैदेनगिरिफोरा मुंखौ दिनै लाथ'वाखै बिथाङा थाबैनो बेखौ फोसावगोन बा बुंथिनानै होगोन बिथांमोना दानो सम थासेयावनो थाखा थफ्ला जिमान मिलियन सुक्तिनि मुङाव आरजिनानै लाखादों बेखौ थाबैनो बोनथुमनानै खारलांबा गाहामसिन होननानै बिथाङा बुंदों खोथाया बोरैबा सैथोबो दिनै रायजो राजाफोरा मा मोनखो दिनै सानैसो दैदेनगिरिफोरा मिलियन नांलाया दिसुन क्रर थाखा लाख थाखा दिनै बिथांमोना खामायबायानो दे खामायनानै दिनै रायजो राजाफोरनो मा होफै संग्राम खालामनानै दिनै गथ' माने बर'नि जिउफोरा बेवहाय मुंख्लंफोर जानानै फैदों मुंख्लं जानानै दं सोरनिबा न'खरा दिनैसिम माने आलाय सिलाय थासारियाव दं स' बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै थारैनो जोंनि पलिटिक्सआ जोंखौहाय बबे लामाजों बबेहाय दैदेनलांनो नागिरगासिनो दङ बेजों लोगोसे माखासे आपडेट्स दंबावो नोंथांमोननो फोरमायलांगोन आरो नोंथांमोना बेनि बागैबो DJP जोंहा फरमिनास बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन बेखौथ' नोंथांमोना अलरेडि नुबाय अब्लाबो बेनि ससे क्लिप्सखौ नोंथांमोना दिन्थिगोन जोबथारनायावहाय आरो बेजों लोगोसे माखासे आपडेट्सफोरखौ सावरायलांबावनि बिथाङा लोगोसे बुंबावदों दिनै जोंनि BTC BTR हालामावहाय आइवाइ न'खौ लानानैनो जों दिनै नांलायबाय थानोसै नामा सेलाय बेलाय खालामबाय थानोसै नामा आरो लोगोसेनो दिनैनि समाव BTCआ जुदि थाबैनो जुदि सोरबा गुबुन दोलो फैनानै जुदि बेखौ केपचार खालामोब्ला BTC खुंथाय गोहो जितु गावखुंथाय गोहो बे थागोन ना थाया बे सन्देह जानानै फैदों आरो जुदि बेफोरबायदि स्क्रेप जायोब्ला जोंनि जितु मोन्थाय जितु भारतनि संबिधानाव दिनै बर' रावनि फारसे बिथाङा बुंबावदों जे 8th शिडिउलाव हाबनाय राव बा भारतनि संबिधानाव सिनायथि मोननाय गनायथि मोननाय रावा दिनैनि समावहाय अनलि BTC सिमल' सिमिट जानानै थायोब्ला आरो बेवहाय जुदि मोनसे एस'सियेट लेंगुवेज हिसाबै आसामाव जुदि एस'सियेट लेंगुवेज हिसाबैल' जानानै थायोब्ला बहा थांखो जोंनि बर' रावा स्क्रेप जायोब्लाथ' नैबे टटेलि कमप्लिटलि बेफोरो माने सिमां बायदि सिमां मोगथां बायदि माने गासिबो गोमोरलांजोबगोन अब्ला जोंनि रैखाथिया बहा थागोन दा बिनि थाखायनो बेनि सार्थ बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव दिनै बबेबा मोनसे रिजनेल दोलोखौ सापर्ट खालामनाया जोबोद गोनांथि आरो बेनि थाखायनो बिथाङा दिनै गोख्रोंसिन बा साबसिन नुनानै आरोबा बेखौ रैखाथि होनो हानाय गोहो गोरा सासे दैदेनगिरि दङ होननानै बुंदोंब्ला बिथाङा दिनैनि समाव हाग्रामा महिलारि सारखौहाय जेरैखि जाया बिथांनि दोलोखौ देरहाहोनांगौ बेनि थाखायनो बिथाङा DJP दोलोनिफ्राय जानानै बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव सिमान लादों जे बिथाङा दिनै
बिसायख'थियावहाय मदद होगोन होननानै नोंथांमोना नैबेनि फारसे कमेन्ट खालामना फोरमायहरनो हागोन थारैनो दिनै समाव बिजेपिखौहाय जोंनि बिटिसिनिफ्राय बोखारनो बा जोंनि रिजनेलिज्मखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनैनि समाव बिपिएफ दोला गोनांथि जानानै फैदों नामा दिनै बेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो दंबावो माखासे आपडेट्स नोंथांमोनजों भिडिअनि जोबजासिम सावरायलांबाय थागोन एमसिसि मडेल कड अफ कन्डाक्ट स' नैबे बिराद एसेन्सियेल आरो मोनसे जोबोद भाइटेल टुल माने मोनसे जेनेरेल ओरैबायदि जेनाखि नैबे मडेल कड अफ कन्डाक्टखौ फोसावनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो पार्टि पलिटिकेल पार्टिस केन्डिडेट्स बिजाथिफोर बयबो जाहाथे निउट्रेल एक्ट खालामो आरो बबेबा दोलोनि फारसे बबेबा दोलोखौ सोंखारिलायनाय नैबेफोरनि फारसे माने मोनसे निउट्रेलाइज खालामनानैहाय नैबे मडेल कड अफ कन्डाक्टखौ लागु खालामनाय जायो स' नैबेनि दारै जोङो किसुमान खोथाफोरखौ स्पिचफोरखौ आरो केन्डिडेटफोर आरो पलिटिकेल पार्टिसफोरा सोंखारिलायनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेखौहाय जाज खालामनाय जायो नायबिजिरनाय जायो स' जाहाथे हेट्रेड स्पिच दा होलाय कमिउनेल वर्ड्सफोर जितु कमिउनेल क्लासेस जानो हानाय पावारखौ लानानैहाय गोहो दिन्थिनाय बेफोरखौ निउट्रेलाइज खालामनो थाखाय मडेल कड अफ कन्डाक्टखौहाय फोसावनाय जायो स' नैबे बेलायाव दिनै सुंद' समनि गेजेराव जे बिटिआरनि दफाफोरखौहाय मावफुंजाजोबनो लुबैनानै माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मोनथिया नङा मोनथिखायो नाथाय माबायदि रायजो राजाफोरनि पजिटिभ फिडबेक नागिरनानै हयथ' बिथांमोना दिल्लीयाव दावबायहैनानै सावरायलायहैदों नाथाय बेजोंहाय आउटकामा मा फैगोन एक्सुवेलि दिनैनि समाव बे थारैनो सप्ता खनसे खननैनि समनि गेजेरावहाय बबे मोनसे दफाखौहाय बबे सेसनाव जनानैहाय बोरै सर्ट आउट खालामनानै दफाफोरखौ जाफुंनाय बा जाफुंहोनायनि मिजिं थिहोदों रायजो राजाफोरखौ स' नैबे टटेलि मिस इनफरमेसन बियो बा बिथांमोननि दावबायहैनाया मिनिंलेस जादों नैबे दानि समाव जिहेतु बिक्रम दैमारि आदा बिथाङाबो बुंदोंमोन बेयो नैबे इलेक्सननि उनाव जायोबा जासिगोन जुदि खुंथाय गोहोआव फिन खनसे बिजेपि दोलो फैयो बा अन्य दोलो फैबाबो जुदि सुक्तिया थारैनो संबिधानिक भाबे जादोंमोनब्ला नैबे दफाफोर मावफुंजानाया जाफिनगोन बा जागोन बेखौहाय दैदेनगिरिफोरनि सायावसो जोङो बेखौ सोनारना थानांसिगोन आरो माबायदि क्राइटेरिया दङ बेफोरखौ मावफुंनायनि बेखौ नोजोर बोनानै जों उननि समफोराव बेखौ मिथिगोन मोनसे इम्परटेन्ट खोथाया आरो बेनि गेजेरावनो सफैदों मा आइजोफोरनो जे 10,000 रां रानना होनायनि बागै दंफां गायनाय बायदिसिनानि मुङावहाय दान खनसे मास मोनसे नियरलि एप्रक्सिमेटलि 1 मान्थनि गोबांसिनबो जानो हानाय बै समनिफ्रायनो नुगासिनो दङ दंफां गायनाय हाबाफारि जिथु बेसेबांबा लाक्स दंफां गायनाय आरो नैबेनि मुङाव महिलाफोरनो मोनसे आसनिनि थ्रुयै 10,000 रां होनायनि खोथा फोसावदों थिगानो दङ नाथाय 10,000 फैसाखौ मोननो थाखाय दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि खारग्लुं खारसे समय नस्थ' खालामनानैहाय ओरै लेंहरलाय नैबेखौ फिलाप खालाम नैबेखौ फिलाप खालाम नैबेयावहाय साबमिट खालाम नैबेयावहाय मिटिङाव एटेन्ड जानाय थ' गोलाव सम नस्थ' खालामनानै दिनै 10,000 रांखौ दिनै बै समखौ मोजां पारपसनि थाखाय जुदि बेबहार खालामनायमोनबा बेनिख्रुइ बांसिन मोनगोन ना मोनामोन स' बिजिरलायदो गाव गावनो आरो ओरैबायदि माने बे एक्सुवेलि गासिबो टटेलि माने नोंना मा भटार्सफोरखौ इनफ्लुयेन्स खालामनायनि थाखाय मोनसे मेथाइ जानो चक्लेट होनाय बायदि रां फोसावदों 10,000 रांजों दिनैनि समाव मास मोनसे खारथिंनायनि उनाव निजेनि खामानिखौ दोनथ'लायनानै बे बेसेबां बेनिफिशियेल जादों बेनिफिसियारिफोरनि थाखाय लास्ट भिडिअआवहाय आं मोनसे भिडिअ क्लिप सोदोंमोन जिहेतु इउपिपिएल दोलोनि सेक्रेटारि मानगोनां राजु नार्जारि बिथाङा फरायसाफोरखौ लानानैहाय गवा बेरायनो लांनाय अमा बेदर जानोसो जइन जाहोनाय बायदिसिना खोथा मेरला खोथा बुंबाय नङा होमबा दिनै बिथांमोननिनो पार्टिनि सासे एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सारा मा बुंलायखो दिनै कलेज फरायनाय फरायसा इउनिभारसिटि फरायनाय फरायसा माखासे बारग' जिएस माने बायदिसिना सोरबा फरायसाफोर माने पार्टियाव जइन जाफैदोंनो दिनै फरायसा समनिफ्रायनो पलिटिकेल केरियारखौ आवगायलांनो थाखाय दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जइन जाफैदों होननानै बिथाङा फोरमायदों सोरबा सासेया बुङो गुन गोनां बाथ्रा फरायसाफोरखौ लानानै दिनै गोथौ हाखराव गाब्र'नानै खोमसि लामायाव दावबायगासिनो दं होननानै खायसेया बुङो फिन खनसे आरो गावसिनिनो दोलोनिफ्राय सोरबाया बुङो मस्ट वेलकाम फैनांगौ नैबे सम राइट टाइम
राइट डिसिसन लानानै मोजां खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों होननानै अब्ला जों बेजों मोनथिनो मोनो मोनसे खोथा जे लिडार्सफोरानो गावसोरनो मा बाइट होदों माबायदि बिबुंथि लाबोदों माबायदि एडभाइस हरदों बयबो माने नंनायबो नङिबो जानला मेनला खोथा ओरैनो माने बुंनानै कनफिउजन मोनसे क्रिएट खालामबाय थायो जेब्लायबो स' आं अलरेडि बुंखादोंमोन फरायसाफोरा पलिटिक्सआव हाबनांगौना हाबनाङा आरो हाबोबा मा मुलाम्फा दं हाबाबा मा खहा दं बेनि बागै स' बेनो आपडेट होनो गोनां बाथ्राया नैबेनो जे बिथांमोना गावसोरनो गावसोरनि दैदेनगिरिनि गेजेरावनो माखासे गुलाय गुजाया दङ स' जों बेफोरबायदि सरकारजोंहाय बेसेबां मा एक्सपेक्टेसन खालामनो हायो सोरबा दिनै सम जोबनोसैयावसो दिल्लीयाव थाङो दफाफोरखौ मावफुंजानायखौ लुबैयो धरना होयो प्रग्राम लायो रायजो राजाफोरनो मेसेज हरो खौरां हरो जे दफाफोरा थाबैनो मावफुंजासिगोन जायाबा आन्दलन खालामफिनगोन सोमावसारगोन बायदिसिना खोथा बेलाफारसेथिं एमसिसि फोसावजानो सम जाफैबाय मोनथिखानाय बाथ्रा जाखाला दा जानायानो नंला लाबानो गैखाला सोरखौबा होनदों बेदर बायदिसिना जानो बेरायहोनो थाखाय फरायसाफोरखौ सोहोदों बियो मोनसे जुक्ति जायाखै बा बिथांमोना दिनै फरायसाफोरखौ गाज्रि लामाजों दैदेनदों नाथाय बेलाफारसेथिं फिन खनसे गावसोरनिनो सोरबा दैदेनगिरिफोरा बुंफिनो जे फरायसाफोरखौ पलिटिक्सआवहाय दिनै जइन जाफैदों मस्ट वेलकाम नै बेनो राइट टाइम राइट चइस होननानै बुङो स' जोबोद कनफिउसन आंहा बेवहाय बुंनो गोनां गैला आरो गोबां रायजो राजा नोंथांमोननि कमेन्ट्सफोर दंमोन आं बेखौ दिनै फरायनो सानदोंमोन नाथाय बेखौहाय मोजाङै आङो फरायफिननानै नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोननि सेरावहाय सोर माबायदि बिबुंथि हरदोंमोन कमेन्ट्सफोरखौ जिमान हायो हानायखिनिखौ फरायजोबनो नाजागोन एन्ड जोबथारनायाव मोनसे आपडेट सालबारि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सासे बर' गथ' सेंग्रा ड्राग्स फालांगि खालामनायनि मुङावहाय गुबुनफोरजोंहाय जेरा खालामनानै हमजादों आरो पुलिसनो गथायनानै होनाय खौरां मोन्दों स' थारैनो दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव दिनै गथ'साफोरा नैबेफोरबायदि ड्राग्स फालांगि खालामनो गोनां जादों हयथ' बिथाङा माबा मोनसे अभाबनि थाखायसो नैबेफोरबायदि फालांगिखौ मावनो गोनां जादों नाथाय लिडार्सफोरा ओरैनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बायदिसिना खोथा बुङो जे दिनैनि समाव जौ जुवा ड्राग्स नैबेफोरो टटेलि जोबजोब्बाय बन्द' जाजोब्बाय होननानै बिथांमोना बुङो बा बेनि क्रेडिटखौ लानो नाजाबाय थायो नाथाय नैबेफोरबायदि माखासे गुलाय गुजाय सिटुएशन्स बा बेफोरबायदि जोंनि बर' गथ' सोरबा बिदि हमजानानै गोदाव सोराव जानो गोनां जादों बेफोरखौ बिथांमोना मानो खौरां लाया स' रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट्स खालामनानै फोरमायहर नैबेफोर जाथायनि फारसे मा राहा लामा लानाया गाहाम आरो सरकारा थारैनो नैबेफोरखौ सुस्रांनो थाखाय माबा मोनसे राहा लादोंना लायाखै खालामदोंना खालामाखै जिहेतु बिसायख'थियाबो नै खाथिथारसै आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय मा जानो थांगासिनो दं मा जाया आइजोफोरनि जिहेतु खारथिंनाय दिनैनि समाव जों आइजोफोरखौ नुयो मेक्सिमाम न'खौ सामलायनोनो सम गैला न'खराव थानोनो सम गैयै बायदि ओरैबायदि माने पलिटिकेल हान्जानि खिबु खारनाय सम नस्थ' खालामनानै बिथांमोनखौ मिटिं बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव बायदिसिना ससाइटिनि मुङावहाय फिदिंलि समाय नस्थ' खालामहोबाय थानाय बेफोरबायदि थासारि स' दे बिदिब्ला बारा गोबां बुंनो दंबावो गैला नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरदो एन्ड आं जितु वाट्सएप नाम्बारखौ अलरेडि नोंथांमोननो होना दोनदों सोरबाफोर खौरां हरनो दङब्ला प्लिज नैबे वाट्सएप नाम्बारावहाय मेसेजखौहाय खौरांखौहाय नोंथांमोना हरनो हागोन आंनिसिम जाहाथे आङो बै खौरांखौ लानानै नोंसोरनि सेरावनो रायजो राजाफोरनि सेराव मोनसे भिडिअ लाबोनो हायो लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय माया फुल एन्ड फाइनाल कमप्रेहेन्सिभ होनदों डिजिपि दुवार्सखौथ' होननो हायाखै बियो जायनि जुनै जोङो डिजिपिया दुवार्स होननाय हालामखौ जों बिनांगोन जेनाखि 18 दुवार्स जों लानानै नोङो सदिया टु फ्रन्टियार ट्रेकसिम तिस्तानिफ्राय लानानै जों जेना बिसोरथ' हान्थु खरायनानै निर्लज्ज भाबे बिमानि रावखौ दाथ' आंहा मोनसे दुखुसो फैयो जायफोर दा जोंनि आसाम माने सावथालि भाइफोर बर'फोर बिमानि रावखौ फरायगासिनो दंमोन दानि एलपि स्कुलाव हाबगासिनो दं जायफोर बर'नि राव लानानै बिसोरनि भबिष्यतआ मा जागोन जायफोर दा प्रफेसार खालामनानै दं मास्टारि खालामनानै दं बर' भाषाखौ लानानै बिसोरनि भबिष्यतआ मा जागोन जों आसाम बेंगल जेरावबो बर' मिडियाम खुलिनो हायोमोन मानोना नेसनेल लेभेलनि लेंगुवेज दा बे जिनिसा जोंना डिग्रेड जानानै एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ माखि नोंथांमोना बे अन्थाइ खाम्फा गायसननाय माबा माबि मा होनो आइवाइ माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाजोंनो आननायबाय थानोसै नामा जोंनि मानसिया 2-3 मासनि परे जुदि बे हालामाव जुदि जों जेनोबा फैगौ बिसायख'थियाव अब्ला बे बिटिसिया 3-4 मासनि उनावनो स्क्रिप्ट जानो थांगासिनो दं लोगोसे थांफाबाय नोंनि बिमानि राव दैबानाव गोजावलांबाय रन्जन दैमारिमोनखौ फानजोब्बाय
बेनि उनाव बड'लेण्डखौ फाननानै फैजोब्बाय दा बै फायखारिफ्रा हयथ' मिलियन मिलियन 100 मिलियन 200 मिलियन मोनदों जायनि जुनै हिमफाले जों शांति आइसे निजर दादा डाঙर ककायक बेसी माटी बारी बिक्री निजर मातृभूमि दूध का कर्ज বুলি কয় তাক বেছি পেলাই কোনো মানুহ শান্তি থাকিব পাৰে নেকি সেইকাৰণে এই দলটো মিছলীয়া অহা फैगौ बिसायख'थिनि सिगां नेक्स्ट बिसायख'थिनि सिगां BTC इलेक्शननि सिगां जेन UPPLआ बे हालामनिफ्राय जेन गोमाजोबो आरो साथाम साब्रै बे बर' जाथिखौ फानग्रा साथाम साब्रै मोख्रा जाथिफोर दङ सेल्फ फुद्रुनफोर दङ बे नामखौ उनावहाय परबर्ती समाव जों क्लियार खालामगोन बिसोरो जेन लाजिनानै BTCखौनो जेन नागारना खारबोखायो बे रोखोम जों मावगासिनो दङ आरो बेसे सम नोंसोर बिमानि जाम्बा जाम्बिनि मानसिफोरखौ थगायबावनो एबार हले हगारनायाव गैया खारनोबा खारखा थब्ला बोनजोबखादो रेडि धन्यबाद नोंथांनि जे दुवार ओनसोल बिनिया बेसेबांसो आवगायदों दुवार ओनसोल खनसेबा दङ दाबो जोङो जोंनि डिमान्डफोरखौ दा दोनथ'नाय जादों मानोना बे टाइमा परिबेसा जों आलादा रायजो लाबोनायनि